बोसोर गोदाननि बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे समजों लोगोसे थि समाव दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो हायैनि थाखाय आङो खोला बिसरगावनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बानजाय आफादि जानानै बयनियावबो खेमा बिग्रोबाय। एसे सिगाङाव खालामनांगौब्लाबो जों हायाखिसै। दा जिखियानो जायामानो जोङो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो बेखेवनो नागिरदों। दा बे हाबाफारिखौ बेखेवनायनि आवगायखौ आवगायलांनो थाखाय आङो जोंनि गामिनि मानगोनां नेहाथारि उमानन्द नार्जारी बिथांखौ आङो दैदेनलांनो थाखाय माइक्र'फनखौ आवगायहरनाय जाबाय। दिनैनि जोंनि 6था गामिनिफ्राय जोंनि नैबे खोला बेसरगावनि बैसागु रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय 6था गामिनि मानगोनां गावबुरा नेहाथारि आरो लोगोसे 6था गामिनिनो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे मोसागिरि आइजो नोंथांमोन। दा दिनैनि जोंनि जिथु हाबाफारियाव जोङो 3 बाजिनिफ्रायनो जोङो बेरायथि श'खौ लादोंमोन। नाथाय जोङो माखासे जाहोननि थाखाय समनि आंखालाव जोङो दिनै 3 रिंगानिफ्राय जोङो जाहोनो हायासै। मानो होनना बुङोबा जोङो दा 4 रिंगा आरो 15 मिनिट जानो थांबाय। दा बेखिनि बेलायाव दा जोङो नैबे दा जोंहा भेराइटि श' जिथु माने सिंगल डान्स डुवेल डान्स दा जों बे हाबाफारिखौ जोङो लालांनो थाखाय जोङो एसेखिनियाव जोङो नैबे स्टेजखौ जों एसेयाव जोङो बेखेवना लाबाय। आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो जोङो जोंनि नैबे जोङो जे 6था गामिनिफ्राय जे जोङो मोनसे जोङो गावबुरा सेक्रेटारिजों लोब्बा लानानै जोङो बैसागु ग्रुप डेन्सखौ लेंहरनाय जादोंमोन। बे बिथांमोनखौ जोंहा आलासि सफैनांगौ दङ। नैबे 6था गामिनि जेसेबांनाखि जोंहा गावबुरा सेक्रेटारि जों बिथांमोनखौ गांसे आवरायनायजों जोङो बरायनाय जागोन। आरो लोगोसे जोङो जोंनि गामिनिनो जोङो नैबे सिनियर खोला बेसरगावनि सिनियर जायफोरनाखि जोंहा बिथांमोनहा दङ जे बिथांमोनखौबो गांसे आर'नाइजों इनभाइट खालामनाय जागोन। आरो लोगोसे जोङो बे गामियावनो साउथ बेसरगावनिनो जोङो बुरि जेरावनाखि सेग्रबास मोनहा जितु जिउनि गावनि आंगोनि जितु संसार जाबोनायनि जितु जोबथा सिमायाव फैहांनाय जोङो बे मादैमोन आबैमोनखौ जोङो बिसोरखौबो गांसे आर'नाइजों जोङो बिसोरखौबो बरायनानै जागोन। दा बेखिनि हाबाफारियाव जोङो जेब्लानाखि आलासि फैगोन बेखिनियाव बे हाबाखौ मावनाय जागोन। दा जोङो सिगां आलासि फैसान्दियाव जोङो नैबे भेराइटि श'खौ बे समनिफ्रायनो जोङो जागायनायनि हाबाफारिखौ लानाय जासिगोन। बेखिनियावनो जोङो मोसानाय हाबाफारिखौ दसे दोनथ'नाय जाबाय। जोंनि गाहाय आलासिया बे समाव सफैबाय। जोङो दा आलासिखौहाय समाव बरायनानै लाग्रोसिगोन। दसे उनावहाय जोङो मोसानायखौहाय आरोबाव फिन जागायफिनगोन।
दथा गामिनि जोङो लेंहरनाय माखासे गामियारिनिफ्राय जोङो गावग्रा सिबिनायजों लोगोसे फैखानाय जिथु बैसागु मोसागिरि बिथांमोनखौ दा कम्पिटिसन आरम्भ खालामनाय जागोन आरो दा जोंनि बिथांमोननो मानगोनां आलासि सिगाङाव जोङो फारि फारि देखायलांगोन जोंनिया खेला बोथोरावनिफ्राय आंखौ हरनानै आलासि बिथां सफैबाय दा दसे उनाव जोंहा मानगोनां आबै बेंगलरनि ब्रह्म बिथाङा सफैबाय आरो जोंहा सफैनांगौ दंबावो नै ओरैबायदि सिङावहाय आरो बादगुलुंबाय आरो आंखौ बिराद नायनो होसि खिथु खिथुनो मा खालामनो उफाय गैया गोलोमदोंब्लाबो वा नायलांबाय था